Halo लोगोफोर नै मोदोमफुल बिराद थाइदों फिसा फिसा आरो नाथाय फिसा फिसा नै अहर दंफां नै बिराद गोजौ जादों अहर दंफाङा बैनि दालायखौ दानस्रांनांगौ बैयाव सान्दुं गोलैनायनि बेयाव फाथो दंमोन फाथोखौ आं दानस्रांजोबनानै गुबुन गायनोसै ओमफ्राय नै मैथा बे जाहैबाय मैथाया जेसेबांनो बिबार बारनो लायो एसेबांनो गोथाव जायो ओंखायनो मैथाखौ दोनदों आरो दानस्रांजोबाखै नै बिनि दालायखौ दाननांगौ सान्दुं गोलैनायनि नै आरो मोदोमफुल दंफाङा Sado